नांखा हिनजावजों उन्दुनानै हमनानै गामिनि रायजोफोरजों आरो उन्दुनो थांबावदोंमोन इ उन्दुनो थांनायाव इयो गामिनि रायजोफोरजों हमजानानै होसो होसो बुग्लिजादों बेयाव नोङो थैसि लेवरा खालामनो नों मा बाल खालामनो मैदोम मा खालामनो नोङो मा खालामनो मासि गोथावलै बे बुस्थुआ अब्ला बेखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा भिडिअआ डेन्जार जावसिदों आरोखि दा नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों नैबे माबा मा होनगोन दालिम फिथाइनि बिदै यानि जुसजों नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोबाय लोगोफोर नोंथांमोनाबो लोंदै देहानि थाखाय बिराद मोजां बे बुस्थुआ औ लोगोफोर एकदम बिराद स्पेशल अब्ला लोगोफोर जोंहा आलु बिब' मैदेरा एकदम माने बै जोंहा मैदोम एक्टर नङा होमबा मैदोम एक्टरखौ ओरैबायदि जावसिदों बाथ्राया बेसेबां सैथो जोङो खोनासंलांनि गोबां डेन्जार आरोखि माने मैदोमा गुवाहाटियाव थानानै माने बै फानग्राफोरजों थायो जाहैदों ओमफ्राय बे फानग्राफोरखौ फ्रियाव खालामो जाहैदों बाथ्राया बेसेबां सैथो आरो बुंबावदों थांनाय समाव सासे गथ' गोनां आइजोखौ बायदिसिना खालामनानै होसो होसो बुजादों होननानैबो माने जोंहा नैबे आलु बिब' मैदेरा बुंदों आरोखि होसो होसो बुजानायखौथ' आंबो नुदोंमोन थांनाय समाव नाथाय आङो मोजां मोनथियामोन दिनै आलु बिब'नि खुगानिफ्राय मोनथिनानै एसे मोनथिदों आरोखि खोनानानै माने बुंनायखौ मिन्थिनानै अब्ला लोगोफोर बिथांनि बुंनायखौनो ससे खोनासंना लानोसै बिनि उनाव जोंबो नोंथांमोनजों सावरायलायनोसै नङा होनबा इन्टारेस्टिं जावसिलायनायखौ जों नुनो मोनदों आरोखि लोगोफोर ओइ मैदोम गुन्दा नोंखौ बुंदों आङो मिथिगौना मैदोम गुन्दा होनदों आं नोंखौ नों बायदि आं नङा मिथिगौना सानसे समाव सैमा फाग्ला बायदि मोनसे गामिनि रायजोजों थखन लानानै होसो होसो बुग्लिजायाखै आं नों बायदि मिथिबाय आरो बुग्लिजादों ओरैबायदि बुग्लिजादों मा दायनि थाखाय बुग्लिजादों हिनजावजों उन्दुनायनि थाखाय हिनजावजों उन्दुदों इयो सासे गथ' गोनांखा हिनजावजों उन्दुनानै हमनानै गामिनि रायजोफोरजों आरो उन्दुनो थांबावदोंमोन इयो उन्दुनो थांनायाव इयो गामिनि रायजोफोरजों हमजानानै होसो होसो बुग्लिजादों बेयाव नोङो थैसिगौमोन हारा मुरा नोङो बुख्रुब जागौमोन सासे हिनजावा नोंखौ बासायामोनबा नोङो बुथार जागौमोन मिथिगौना नों बायदि एसेबां लेथ्रा मानसि आं नङा मिथिगौ बेंगलराव थांनो होनदों इयो बै हौवाजों लोगो हमनो बे हौवाया आंनि सोर जायो नों मिथिगौ बे साफायखौ आं नोंनो होआ नों बायदि रेन्दा मानसिनो आङो बियो क्लियारिफिकेसन होआ मिथिगौना नोंसोर बायदि एसेबां लेथ्रा हिनजावखौ नोङो गामियाव दोननानै गथ' सासे दं हिनजाव गथ'खौ नोङो गामियाव दोननानै गुवाहाटियाव नोङो दुनियानि बेफारि हिनजावफोरजों थायो दुनियानि लेथ्रा हिनजावफोरजों थायो आरो नोंजों सोरबायदि हिनजावा लोगो जायो बै दुनियानि लेथ्रा हौवा गारनाय सोरबा गथ' गोनांखा सोरबा हौवा थैजानायाथ' लोगो जाया नोंजों हौवा गोनां गारनाय इयो फानग्रा बेफारि हिनजाव सासे हौवाजों थोआ ना इसोरनो सानै साथाम हौवा नांगौना बिसोरबायदि हिनजावजों नोङो थायो लोगो जायो मिथिगौना बेफोरबायदि हिनजावासो नोंजों लोगो जायो नोंजों जाय हिनजावखौ नुनाय मा दुनियानि फानग्रा बेफारि हिनजावफोरजों थादों नोङो हिनजाव फायखारि साला हटेल रुमाव लाङो नोङो हिनजावफोरखौ उन्दुहोयो नोङो उन्दुहोयो बाराव लाङो नोङो उन्दुहोयो भिडिअ कलाव नोङो मानसिफोरनो देखायो हिनजावफोरखौ दुनियानि फायखारि हिनजावफोरखौ बेफारि हिनजावफोरखौ नों फायखारि ओमफ्राय बे हिनजावफोरा बेफारि मिथिगौना नोंनि बार्थडे पार्टियाव जे फैदोंना बै सिख्लाफोरा बे सुन्थि माबा माबिफोरा फार्टिलाइ फिसिनाय हौवा गारनाय दुनियानि रेन्दिफोरा इसोरखौ आं गासिखौबो सिनायो मिथिगौना नोंनाव जुदि आंनाव माबा मोनसे गाज्रि प्रुफ दंबा बेखौ नोङो देखायना होबानो जाबाय मिथिगौना आरो नोङो दम होदों आंखौ नों बायदि मानसिखौनो आङो आसुगुर गावगासिबो गिया नों आंखौ सोबानो ओंखारदों बुनो ओंखारदों नों दम दंबा फै होनदों आं मानसिफोरा जानो हागौ नोंखौ गियो नोंजों जाय मानसिफोरा थादों उन्दुदों बै हिनजावफोरा नोंनाव जाय हिनजावफोरनि फट' बायदिसिना भिडिअ दङ बेफोर मानसिफोरा खिन्थु नोंखौ दम होबाथाय गियो खोमा मिथिगौना खिन्थु आं नोंखौ गिया मिथिगौना आंयाव बियो बै हिनजावफोरखौ हमो जाय मानसिफोरा बाराव थांग्राफोरखौ हमो बियो मिथिगौना बियो मानो हमना मोनो बेफोरखौ मारै हमना मोनो बियो
आरो बियो रेशमा ना मा होनो बै सासे हिनजाव दंमोन दि बेफोरखौ मारै हमना मोनदों बियो गावबो जेरैना बिनि थाखाय बिसोरो बिदि हमनानै मोनो मिथिगौ ना बियो थाङो बाराव ओमफ्राय बियो बै रेशमानिफ्राय फैसा 10,000 बिदोंमोन ना बियो गुन्दा मानसिखायनो बियो बिदि फैसा दाबिनानै जानो नागिरदोंमोन ओमफ्राय होनदों रेशमाखौ इयो बेफारि मानसिखाय आङो बिनिफ्राय हरसेयावनो 10,000 मोनो नोंबो फैसा होनानैनो उन्दुयो खिन्थु नोंखौ गियोबो खोमा हिनजावफोरा नोंनो फैसा होआलासिनो ओरैनोबो नोंखौ उन्दुनो होयो खोमा मिथिगौ ना बिनि थाखायनो नोङो बै मानसिफोरखौ हमना मोनजोबो आरो ना मिथिगौ ना नोङो फायखारि नों मानसिया मैदोम नोङो हिनजाव फायखारि आरो नोंजों जाय मानसिफोरा लोगो जायो इसोरबो बेफारि मिथिगौ ना आरो सिख्ला मानसिफोरा नोंजों बे सिख्ला मानसिफोरा हौवा गैयै हाबा जाखायै मानसिफोरा नोंजों रावबो लोगो गैया हाबा जानाय हौवा गारनाय गथ' 2 3 गोनां बेफोरबायदि मानसिफोराल' नोंजों लोगो दंजोबो मैदोम मिथिगौ आरो हौवा गारनाय मोजां मानसिफोराबो गैया गाज्रि मानसिफोरा नोंजों गासिबो लोगो नोंसोरो गासिबो एखे बेफोरबायदि मानसिफोरा मिथिगौ ना आरो मैदोमखौ होनदों आंखौ इसिबां दम होयै भिडिअ दोनो नेक्स्ट टाइम नोङो आंनि सायाव भिडिअ बानायनांगौबा नों मा लेवरा खालामनो नों मा बाल खालामनो मैदोम मा खालामनो नोङो मा खालामनो नोंहा जुदि गामि गैयाबा नोंखौ जुदि आं मोनसे खोथा होनबावनि मैदोम नामा गामि रायजो जाति बंस रावबो गैया नामा बिनि थाखायनो मैदोमा रावखौबो गिया जाति बंस रावबो गैयैखायनो बियो जेबो गिया एकदम गोसो जि जायो जि गोसो बेखौनो बुंथिना होयो बियो ससियेल मिडियायाव जुदि बेना जुदि गामि दंबा जाति दंबा गामिनि मानसिफोराथ' बेखौ फोसाबना लागौमोन ना ओइ खनसेबो बियो इसिबां बुनो होसो जादों सैमाफोर बायदि होसो बुग्लि जादों बेयावबो बिनि गामिनि मानसिया बेखौ फोसाबना लागौमोन ना होमबा मानो सिरि थादों ना गिमारो मैदोमखौ गिमारो नामा ना वान्टेड जायो ना सारन हगार जानाय ना गामिनिफ्राय बैकट खालामना दोनजादों नामा इयो मासि गोथावलै बे बुस्थुआ अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा जोंहा नैबे मैदेर आलो बिबौ मैदेरा ओरैबायदि होदों आंथ' आसरितसो सानबाय बिथां जितनाखि जोंहा एक्टर मैदोमा गुवाहाटियाव थानाया बा गुवाहाटियाव मा मावो आं बेखौथ' मिथिया नाथाय जोंहा नैबे मैदेर बुंनानै आङो मोनथिनो मोनदों नाबा बुजिनो मोनबाय बा मिथिबाय दिनैसो मिथिदों आरोखि माने मैदोमा गुवाहाटियाव फालांगिबो देहा फानग्राफोरजों थायो माने बार्थडे पार्टिफ्राव फैनायफ्राबो बै सिख्लाफ्राबो माने खानथाब फुनथाब ना बोरैबा गाननायफ्राबो माने फानग्रासोनो आरोखि बे रावखौ नोंथांमोना जोंहा मैदेरनि खुगानिफ्राय खोनाखाबाय आरो फुल बिथांखा फोरमायनाय बा खोन्थानायखौ नोंथांमोना खोनासंनोब्ला जोंहा मैदेरनाव थांनानै खोनासंब्लाबो मोनथिगोन आरोखि नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि आं दिनैसो मिथिदों आरोखि जोंहा नैबे मैदोम एक्टर बिथांखौ आरोखि माने गुवाहाटियाव थायै बेफोरबायदि खामानि मावो आरो सोरबा बै माबा फिसाय थैजानाय फिसाय गारजानाय माने बेफोरबायदि मानसिफोरजोंसो माने बायदिसिना खालामलायो होननानैबो बुंदों आरो नङा होमबा मैदेरा अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानखो बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा नोंसिनि साननाय बायदिब्ला बा नोंसिनि मिन्थिनाय बायदिब्ला जोंहा मैदेर बुंनाया अब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थादो आंथ' दिनैसो मोनथिनो मोनदों मैदोमा बेफोरबायदि होननानै आंथ' सानदोंमोन मा मैदेरजोंहाय हाबा जाबाय नामा होननानैसो सानदोंमोन आङो फार्स्ट माने भिडिअ नायनायाव उनाव माने ओरैबा ओरै नायबाय आङो माबा गावलायलायदोंसो गेजेराव